वुहान बेनो बे सोहोर जाय कर'ना भाइरासनि एपि सेन्टार, जेराव गिबिसिन कर'ना भाइरासजों साग्लोबजानाय सुबुं मोनदों। गिबियाव जेसेबां कर'ना भाइरासजों साग्लोबजानाय सुबुं मोनदों, बियो गासैबो चाइनानि वुहान बेदर बाजारनिफ्राय जागायजेननाय। बे भाइरासआ वुहान बेदर बाजारनिफ्राय फैनाय। माब्रै जाखो बियो? माब्रै गोसारखो बे भाइरासआ? आरो थारैनो मा मुवामोन बे जायनिफ्राय बे भाइरासआ मानसिसिम बास्लायदों? आरो दिनै WHOआ ग्लबेल पेन्डेमिक डिक्लेयार खालामनो गोनां जादों। आरो दासिमाव 144निबो बांसिन हादोराव बे भाइरासआ गोसारदों। खुलुमबाय, आंनि मुङा टमास ब्राह्म। दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा मिथिनो हागोन गिख्रंथाव कर'ना भाइरासआ माबोरै गोसारा आरो जोंनि मिथिंगानि थासारिया माबायदि सोलिलांनो नाजादों। दिनै मानसिया आदार जिनज्रिनि जौसिन थाखोआव दङ। दिनै मानसिया मिथिंगानि थासारिखौ गुबुंले खालामदों। दिनै मानसिखौ बुहुमाव मोननाय बयनिख्रुइबो गोहोगोरासिन स्पिसिस होनना साननाय जायो, मानोना मानसिया बयनिख्रुइ बांसिन साननो हानाय मेलेम दङ। मिथिंगाया सायख'दों जोंखौ जाहाथे जों बुहुमखौ सिगां फारसे लांनो हायो आरो बे बुहुमाव मोननाय गासै जिउआरिफोरखौ जोंजों लोगोसे थांनानै थानो होयो आरो बिसोरखौ जोथोन लायो। नाथाय जों मा खालामदों? जों खालि मिथिंगानिफ्राय बायदि बुथुमदों, नाथाय मोनसेबो होफिननो हायाखै। खालि मिथिंगाखौ बाहायदों, फोजोबस्रांदों, नाथाय माब्लाबाबो मिथिंगानि मोजांनि फारसे सानाखै। बुंनो थाङोब्ला 98% सुबुङानो मिथिंगाखौ फोजोबनो सानदों। बिफां-लाइफां दानफायदों, जिउआरिफोरखौ बुथारदों, फोजोबस्रांदों, जादों। नाथाय 2% सुबुङाल' मिथिंगाखौ जोथोनै लाखिनो सानदों। एसे साननानै नाय, माबायदि दुखुनांथाव, गिख्रंथाव। जाय जिउआरिफोरखौ मानसिफ्रा होसो होसो बुथारदों, बेखौ बाजाराव निलाम खालामदों, गोथाङै फानदों, गोथाङै जादों। दिनै जिउआरिफोरनि बेरामफोरानो मानसिनि देहायाव जायगा लानो हमबाय। जाय बेरामफोरा खालि जिउआरिफोरनियावल' जायोमोन, दिनै जोंनि आखलनि थाखायनो बैफोर बेरामफोरा मानसिनि देहायाव न' बानायनो हमबाय। माब्रै जाखो बियो? ना बेखौ मिथिंगानि सोलायनाय बुंनांगोन नामा? मिथिंगाया मानसिनि जेसेबां जायगा होदोंमोन, मा दिनै बियो बेखौ सिख'नानै लांफिननो नाजाबाय नामा? आरो मा कर'ना भाइरासफोर बायदि गुबुन भाइरासफ्रा जोंखौ इयुनाव मानसि जाथिनि जोबस्रांनाय लामायाव लानानै फैगोन नामा? जोबजासिम नायलां बे भिडिअखौ। नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला खालामदो। चाइनानि वुहान बेदर बाजारनिफ्राय गोसारनाय कर'ना भाइरासजों गासै बुहुमाव 9,000निबो बांसिन सुबुं थैबाय। बिनिनो गेजेराव 6,000नि बांसिनानो चाइनानि। फैदो मिथिना लानि वुहाननि बेदर बाजारनि सोमोन्दै, जेराव मानसिफोरनि जानो थाखाय गासै रोखोमनि जिउआरिफोर मोननाय जायो। आरो बेफोर जिउआरिफोरनि गेजेराव बबे मासे जिउआरियाव कर'ना भाइरासआ दंमोन जाय मानसिनि देहासिम बास्लायदों? वुहान सोहोर जेराव बेदर फाननाय जायो। खालि बेयाव दाउ, ना, बोरमानिल' बेदर मोना। बेयाव गासै जिउआरिफोरनिबो बेदर मोननाय जायो, जायखौ मानसिया जानो लुबैयो, जायखौ मानसिया जानो हास्थायो। बे बाजाराव खमैब्लाबो 112निबो बांसिन बायदि जिउआरिफोरनि गोथै गोथांनि बेदर मोननाय जायो। नों बे भिडिअ नायनायसाय मा मा रोखोमनि गिख्रंथाव स्पिसिसफोरखौबो जानाय जायो, अब्ला सानदो माबायदि लामा बानायदों जिउआरिफोरनि बेरामा मानसिनियाव गोरलैयैनो गोसारनो हानाय बायदि? थारैनो कर'ना भाइरासआबोथ' बेबायदिनो मानसिनिसिम बास्लायदों। बे बाजाराव गोरलै थाखोनि जिब, बिच्छु, खांखमा, गुमा, गोमोथिं, दावराय, बादामालि, जिबौ बायदि एम्फौ-एनलानिफ्राय लानानै सैमा, मावजि, गराय, गादा बायदि रोखोमनि जिउआरिफोरनि बेदर मोननाय जायो। बे बाजाराव ओरैबायदि होंगो-दोंगो मानसिफोर जायो, बेयाव थाबायनायावबो गावजों गाव सौग्रावलायनो गोनां जायो। कर'ना भाइरास गोसारनायनिफ्रायनो बे बाजारा दासिमबो बन्द', मानोना बे बाजारखौनो कर'ना भाइरास गोसारनायनि एपि सेन्टार होनना बुंनाय जादों। बुंनो थाङोब्ला चाइनिसफोरा जे बेदरखौ जानो लुबैदों बेखौ बायनानै लांदों, जायखौ फाननो हायाखै बेखौ जेराव-मेराव गारदों, बे बाजाराव गोग्लैसोना थादों। बेफोर गोग्लैसोना थानाय मैला-मैथानिफ्रायनो बेरामफोरा बांसिन गोसारनो गोरलै जायो। थारैनो बेबायदिनो जादों, जेराव गेसाव-गोफोन गोग्लैसोना थानाय गेसाव बेदरनिफ्राय भाइरासआ गिबियाव बादामालि, जिबौनियाव गोसारदों आरो बेखौ जानानै सोरबा सासे सुबुंनि देहायाव गोसारदों जानो हागौ। नाथाय दासिमबो बिगियानगिरिफोरा मोजाङै बिजिरनो हायाखै थारैनो बबे जिउआरिनिफ्राय गोसारदों बे भाइरासआ। चाइनानि सुबुंफोरा मोनसेबो जिबखौ जायालासिनो थाया। एन्जरनि फिसा सिनथाय गोथाङै जायो। बिसोरो अंसिमा, गानलेट आरो बायदिखौबो बिसोरो जायो। नाथाय दिनै बेबायदि गुबुन जिबनि सायाव अयथासार इनाय खालामबाय थायोब्ला फिन बिनि साजाखौ जों सुबुंफोरानो मोनगोन। जानो हागौ दिनै मिथिंगाया गासै जोंनिफ्राय फिन सिख'ना लांफिननो नागिरदों, जायखौ दासिमबो मिथिंगाया जोंनो गथायना होदोंमोन। जानो हागौ कर'ना भाइरासआबो बिनिनो सम, ना मिथिंगाया मानसिजों खिथेर लानो नागिरदों। दिनै मानसिया ओरैबायदि जिबजों मोगा-मोगि जानो गोनां जादों, जायखौ जों उदां मेगनजों नुनो मोना। आरो ओरैबायदि जिबसाजों सुबुङा खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों, जायनि फाहामथाय, मुलि, टिका दासिमबो सुबुंफोरा बानायनो हायाखै। ना मिथिंगाया मानसिखौ बेबायदिनो फोजोबस्रांलांगोन? साननानै नाय, दासिमबो सिरि मोनाब्ला, दासिमबो बुजियाब्ला इयुना मा जाहैगोन? जुदि दासिमबो जों बेखौ मानिना लायाब्ला,
खालि मानसिफोरनि थाखायल' बे बुहुमा जोनोम मोनाखै, गुबुन जिबफोराबो मोन्थाय दं जेसेबां मानसिया बे बुहुमाव मोन्थाय दं। जुदि दासिमबो सुबुंफोरा बेखौ बुजियाब्ला बै समा गोजान गैलिया। बेबायदि भाइरासआ लासै लासै मानसिनि जाथिखौ फोजोबस्रांलांगोन आरो सानसे मानसिया बे बुहुमनिफ्राय गोमालांगोन। नोंथाङा मा बुंनो सानदों एबा मा बिजिरदों बेखौ कमेन्ट होना फोरमायहर आरो बे भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे गासै सुबुंफोरा बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो बुजिनानै जिउआरिफोरखौ सनमान खालामो। मानोना जिउआरिफोराबो जोंजों समान मोन्थाय दं बे हायाव थांनानै थानो।